आंनि फेभरेट ओंख्रि बयलखौ आं खालामसैलाय नै। बेयाव आङो आधा केजि अमा बेदर लादों आरो सामब्राम गुफुरखौ गथा गथायैनो होदों। आलु दरनै, सामब्राम दरनै आरो बानलु सिब्र' माने बानलु गिदिरखौ थाइनै हानानै होदों। आरो संख्रि मस्ला मस्लिखौ आङो 1 घन्टानि थाखाय लगायनानै दोनखादों। दानो कुकारा आङो खेबसेनो होजोब्बाय बेखौ। थाव होआखै, बयलसो खालामगोन आङो बेखौ दसे खोबहाबनानै गोदौहोनि, गावनि दै रानजासिम एवनि बेखौहाय। गोदौबाय नै, दुंबायानो। आं बेयाव जेबो होला, सिगांनो बेखौ लगायनानै आङो 1 घन्टानि थाखाय दोनखादों रेस्ट खालामनानै। बयलबाबो बिदि लगायनानै सिगांनो दोनखायोबा संख्रिफ्रा बेदराव मोजाङै हाबो। थावजों संनाय बायदि मोनजाखायो, खिन्थु अइलिया खमायो आरो बिनि थाखाय मोजां। दैया रानबाय नै, आं बेयाव आधा लिटारसो दैखौ होबाय बेदर लोमजासिम। आङो बेखौहाय धाखनखौ होनानै खेबब्रै हुइसेल गाबहोगोन। हुइसेल गाबनानै गुसु खालामनानै नायनि रुइदोंना रुइयाखै बेदरा। बेदराथ' नै रुइबाय। दानो बे दैखौ एसे फोदौनि, एसे जबहोबावनोसै बेखौहाय। बयल खालामनायखौ डाइरेक्ट जाबा मोजां मोनजाया, जानाखि दै बेखौ गोदौहोबावनांगौ। आरो बेयाव आङो लाइ मैगं लादों, बेयाव आङो होसनगोन बे ओंख्रियाव। अमा बेदर आरो लाइनि बयलखौहाय गोथाव मोनजायो। बयबो जाखायो जानाया बिदि। आंनि स्टाइलखौ आं देखायबाय माबायदि सङो बेखौ। आं बेयाव दानो मैगंखौ होसननानै, बेदराथ' मोनखानाय जाबाय, मैगंखौ एसे रेबनानै गुरै जाबानो खांनोसै। बेदर रुइनाया गावबागाव कुकारनि हिसाबै रुइयो। सोरनाबा कुकारा खेबनैजोंनो बेदरखौ गुरै खालामनो हायो। आंना खेबब्रैजोंहाय एसे बांद्राय हुइसेल होबाबो बेदर गेफेद्रायबा गाज्रि मोनजायो। आंना खेबब्रैया थिगैनो जादों। बेदरबो मोनखानाय आरो लाइआबो रेबबाय। दानो आङो बेयावहाय दुन्दिया गोथांखौ एसे हानानै होबाय, दुन्दिया बिलाइखौ। जाखाजोबनायखाय नै खांनोसै आङो बेखौ। गोथाव गोथाव जानोसै जों।